Biskang Oh, Hundred Pro nego. ayah. Tahun ni lagi. Arman mau kau ni kau, mau mana tu? Mau kau ni bukan tu. Oh, who guys? Aku kaya 5 minit semua kaya. Angni jenuh mawa kira angkai angni mawa itu dia angkai mawa itu juga. Anu. Ini siapa sendiri? Senang ni orang milik kena apa? Dam pun ada. Ni begitu fancy bah kemana? Anak tolong nak 33. Nuna Kristios 33 tanggal. Mau kisah orang atas BP. Guru berapa ini? Siapa marahnya? Welcome, most welcome. Jadi macam apa ni ada? Goजोननायखौ गोरबोनिफ्राय जासिदों आरो बरायदों। स' नोंथांमोना बेस्थ' गैयाब्ला कमेन्ट खालाम। दान्दिसेबाबो बरायदों। गय खावदों दै आं। मोजां खावना बुंदों माने आं सिखाखौनो आं खावसिगौमोन दा सां दांग्रा बुस्थुआनो गैयाबा बेखौ दिनै सानसे मैयानिफ्रायनो जेबो संदावनो हायि दांग्रोमनाय होगासिनो आंखौ बेखौ मोनबाय नों फैयाव जानांगौ गय खावनो सिखा गोफार लानायखौ एसे सुथारलाबायजां गिखाराखोरा गाइसमोन फन खालामबा सुथाराना आयौ कमेन्ट खालामा आयौ भिउसानो फैनानै दङ थेंक इउ स' माच जाय बिथाङा लाइक हरदों मासखौसो नोगोद फसायबोदोंमोन आं बाला फैयो नेपालिया नेपालजोबसो माथो सानैबो लागौमोन आरोखि मोनबा थोदस फसायबाय लायोना मारैथो फसायो जोंनाव मायाव फसायबायब्रा मा नोजोरजों फसायो मा मावना होखो नोंनो मारै फसायखो बिनि नायनाय मानायफोरखौ मोजां मोनबाय हिनजावफोरनावबा दा खमायनानै ख्रि ख्रि होयोमोन मिथियो हिनजावफोरनाव दा खमायना ख्रि ख्रि होयोमोन औ हौवा खासिया बुन्दा नालाय खमायना होनो नायखुमाग्रासो दं आंनाव सिआइडि बांसिन दं बायदावे पलिटिकेलि बांसिन माबा दं आरो मानसि नों बेखौ होखायोबा जानिल ब्रह्म माजों माजों जाखो होनदां
जुदि माजों जाखो होनदोंबा ब्र' मैथाजों ना आरो ना फ्राय फानलु बाथोन आरो फानलु थबसा गंगार थबसा माजों जाम माने माजों जाखो होनना बुंनाय जादोंब्रा कमेन्टआव अनेक माबा फैयोना मालाबा जोबोद थुबावथारसै आरो मिस्टेक जायो ओरैनो स्पेस थुयोब्ला चेन्ज जाना फैयो महर मुस्रि सोलायनानै फैयो थेंक इउ जोंहा जामिल ब्रह्म जानिल ब्रह्म गिबि खेब फार्स्ट टाइम कमेन्ट खालामनो थाखाय जानिल ब्रह्म प्रहलाद ब्रह्म बर्मान बबेनि जाखो आदा मोनानो जों सासे क'क्राझार आरो सासे सनितपुरनि आं सनितपुर ओरैजाय सासे क'क्राझारनि आरो प्रहलाद बर्मन हारसानिसो माथो बर्मनाथ' असमियासो बबेनि जाखो आदा मोना माने बिदि टाइटेल लायो आरोना बर'निया बर्माफ्रा बेयो तेजपुरनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ना आं तेजपुरनि बे क'क्राझारनि बायद' जों दा गुवाहाटियाव दं हले दाननो आं नायसुवासै नों दाननांगौ गंसे माब्लांखो सिकेन आयु कमेन्टआव दे कमेन्ट नै जा एसे नङादां एसे बैनायसोना नानसियाखै नङादां आंना मिनिग्लाबबोदों बन्थ'आसो खालामनो नुजाखै माथो कमेन्टखौनो हरनो गियो माथो आयौ लाइकखौनो मोननैल' दाबो ए थुनाय लोगो लोगो ओंखारग्रा मा होनखो गुवाहाटीनि बबे जायगायाव थायो आदामोना जोङो दायो माबायाव दङ गनेशपारायाव बाथौ मन्दिर खाथियाव गामोन आरो बेयावसो बेसे लागावखो गुमै आरो बेयावसो बेसे लागावखो जाखावबाय लोंखावबाय आं लोङाखै बावनानैसो दं handsome memory wow how sweet slot plot handsome memory फैखाबाय दा गखाया नोङो handsome जाद' गय जानायजों लोगोसे दावबायलांसै जोंहा hello brother खैलोबनाय बोरैबा मोनामथारो सुवाखैबो मानसियानो ओरैसो जाबाय इरान आरो इजराइल बिराद गिदिर जुद्ध होख्लायगासिनो माथो जोंना इन्डियाना इजराइलजों लोगो जानो थांगासिनो दं आच्छा थेंक इउ माइनो सिस्टार हेल' आदा होनदों खैलाबनाय इरान आरो इजराइल बिराद गोदोर जुद्ध होख्लायगासिनो बे जाखागोन
बियो थारमाने वार जों नुनांगोन आरो वार जानो थांगासिनो दङ जाथों ना iya आंथ' माबानिफ्राय इजराइलनि सापर्ट आं इरान ना इरानजों नै बेहा इरान जालायबाय आंहा इजराइलजों जेराव आङो सापर्ट थायो बे मालाबाबो गेजेराव थाया दा आङो रासियाजों सिगाङाव जादोंमोन ना इउक्रेन आरो रासिया रासियाजों दासिमबो सोलिबाय दङ खिन्थु आङो रासियाजों सापर्ट होमबाबो जेननाय लायाखै थांदों खादां बुगा मेगन फानजालांगौ लागाव ओंखारबाय जोंखौ नै मैया आदायखौ गामाव थोनथ'लाय दमानि दे नलबारि दमानि दमा मोसौ बुनालै नलबारि जाखांबाय जाखांबाय दासो जाखानानै गय जादों हेलौ आदा होनदों माइलु सुसा रुदे दसे गुमैदों बिराद दं आं दंमानि दे आच्छा ओमफ्राय फेमिलिबो थायो नामा आदा मोनजों बियो जाहैबाय जोंनि फेमिलि इटा साबो दा इटा माने आरो फुंखौ साइबासिनाखि बियो जोंहानि फेमिलि आरोना ओमफ्राय जाखांबाय नामा दा नै जाखांबाय ओंखारबायानो नै आं गस्ला गानगासिनो दं आरो ओमफ्राय हेमसाम दैमारि इजराइलजों सापर्ट जोंना इन्डियाया इरानआ जोबोद खहा जागासिनो बे क्वार्टारखौनो होखाबाय इजराइलआ बैथ' दावहा जानायाव बांसिन दावहा जादों इन्डिया गोबां खहा जागासिनो दङ मोनफ्रोमबो हादोरा जेन'बा इन्डियानि बेनिखायनो गासैबो बिनिफ्रायसो लाबोखायो नङा गासै दावहा जानायाव इन्डिया बिराद खहा जागासिनो दं मा जाहैदों बिसोर आं उन्दुला नामा थांला थांसै ओमफ्राय नैबे आं मा होनोमोनलाय बेखौ लांफासै नोंनिखौ लांफासै होनदां जाबालै जाब्ला गाहैनांगौ गारि बाहा एसे थांलाय नांगौ ना बांद्राय बुरजा ओंखाराबा बहुत भगवान इसोरनि खोलाया माबा गैया माबा नाङा दे खिन्थु मा जिपे मा गैया गैया आंनाव गैयाबाथाय गैया फैसा गैया अनलाइन सो आंनाव गाबोन होफै था खिन्थु एसे अनलाइन नङाबा गैया आंनाव दा गाबोन एसे फैथा हा गाबोन थाङाबा गथ'नो गाबोनलाय माखासे खिन्थु थाङा गाबोन नांगोन ना गथ'नो आरो एसे खरसा खालामनांगौ गाबोन होफैखा नै थाङा नोंसोर माबानो ओंखायनो गाबोन आंनि लाबोलायनानै मा आलु मेथाइ नोंहा मैगं दं
फरायनाया हनै होगासिनो दं फरायदोंबा नों मा जोंनो मोनखौलाय ओमफ्राय आंनि रावखौ खोनायो नामा मान खोनाया नोंखौ ओरै खुथिया फरायदों गय गायफ्राबायदि सनितपुरा सनितपुर मा जायगानि रादाब होनदों नोंखौ दे खोनादोंबा दख्ला ढेकियाजुलिनि फंबाय ढेकियाजुलि फेसबुक जोब्बाय रादाब हरबाय सुगिदार नोंसोर खै थारिखआव माबानि बिथाङा माबानि हा लावदां लावदां नङालै ढेकियाजुलिनि आरोना ओमफ्राय मा मोनथाय बिना बुंलांब्रा ढेकियाजुलियाथ' ढेकियाजुलि ओरै हाबा नङा हांसो बायना लाबो गायदन शपिं गोलाव लेखनफ्राव हारसा फाग्ला थेंक इउ बिदि जानो जानांगौ मानो होनोबा आं इजराइलजों सापर्टखा गोदो गोदायनिफ्रायनो फेसबुक ढेकियाजुलिलै फंबाय सोरमोन सोंग्रा ओमफ्राय नोंहालाय मारै दं आदा लेथननो माइनु आगै माबोरै दङ सोंहरनाय दे ओइ नोंनि मबाइल आंखौबो मारै नुबाय थाखो आं सा आंलाय मा मिथिखो समायदों खिन्थु मा जाखो सारिजों समायलायबाय नामा एक नाम्बार बिब' फंबाय बे आंनि गाहायखा जानो समायलायखादों जों खारलांलायबाय नालाय आब'आ हैनो समायदों नामा समायदोंब्रा समायदों ने उदैया गिदिरथारहाय जोंहा फुंबाय नालाय गोज्जोन हांसो उदै गिदिर फुंबाय नालाय नै नांसै फुंबायना मार हारामिखा बिब' जोंना बैसागो एखेनो थाखा थिंख्लिसोनो थाखा थिंख्लि हाब गथ'नि बिमा जाबाय नालाय फुंखांनानै आवगायनोसै लोगोफोर लाइनाव थाथ'दो एक्सिडेन्टफोर जायोब्ला नुगोन बिसोरो दिनै लाइभआव नाय एक्सिडेन्टफोर जायो नामा बेनो बे समाव थैया मानसि नोंसोरो जाबावनो एफा गिदिरावनो थैयाखै नामा बिलाइ जायो बिसोरला ओमफ्राय नों जाला आं जाला ना गिदिरखौ जाथों जाला खारगोन होमबा लालाबायदों गैया गैया मा जानो समाव जाहैयो दा ओमफ्राय खनसे गब्बाय ओमफ्राय दा बुंहरदा आंहा बै लामायाव फेंफा दामलांसै ओइ बाव दासोबथारहाय लामायाव सोंदों आं बेयाव गैया मा सोंनो माखौ गैला जाब्रा गैला मालाबा थांदो आब' जोंनाव बेरायनो लांफैगोन आं मालाबा फैयागौमानि थांगोन बै नोङो माबायावथ' सोरबा सानदेआवथ' जोंहा मामियाबो सुथिखा नोंहाबोथ' सुथिखा सोंबाबो खामानि थायो आरो जोंहा देनां फैयागौमानि थांगोन दे माहाजोन जाफैसै गारि बायनो हालायथोंसै ने आमथेखांना थांगोन होनबा ना नोंबो गारि बायदो जोंहाबो एसे माहाजोन जाफैसै औ जाया जायो गाय दैदेथार बिबा जोंना नायनाय इसेबां गाय आइसो नंमारगौ आयु इन्टारनेट नोंखौ गोजोमालै एमएलनि बिब'आ ना नायलाय दे नायलाय ना औ नायलाय दे नाहरलाय दे माखौ नाहरनो नायलाय आं नायलायाहाय मा जानला गारि बारबाय हां हमदों जकिंसो मथा मथि जोंना बिब'फोरा जायखौ जोङो बिब' बिबाजै बिमानै बियादै सोमोन्दो गोलैयो बयबो अनखायो बेखौ गैया बिनाव गैया बायबालाय कमेन्ट नायथ'ला नोंसोरो गावजों गाव रायलायथ' बे अननानै प्लिज आं गारि सालायनोसै ओंखाम होआ ओरैनो
Không giờ rồi. Tôi không mua một. Quay như này lại. Tôi không mua một. Dạ, quay là nhiều lắm như vậy. Không lại. Ông không đang tìm người thế. Thế không cứ chạy à? Mưa đừng hay nó không là người sẵn sàng nữa. Không dùng thử. Nào ở đây nó cũng biết người đây nó thằng ở đây nữa. Bây giờ họ Đây đây. Thằng của nhà này. Bây giờ bài sang bài thì làm năng suất. मानसियाबो बायगोन गारियाबो गुन्दै जागोन दिनै बिदिनो मा इसोर रायलाङो जाथो जाथो माबा जोंना बिब'आ बिदि होननांगोन इसोर थिसोर रायलायबाय जाया थारमाने बिब'आ जोंना इसोर गारना होखाबाय नों आखाइ थुमसा नङा स' थांगौया थांगोनब्रा मिथिदों आं हमना होनि हमदोब्रा औ बेखौ होनना नोंखौ साइसो नायखानायालाय दे आरो नोंनो होखागौमोन आं ओरैनो मुलिफ्रा मोजां फुनो हाबो गोखै दा जाबाय दोनै आरो दा जाखासै बिसनि मुलिफ्रा जालाबाय दाननायनिया आया जोंना सिस्टारा नार्ससो नार्स नङाब्रा बियो नार्स नङा माथो नंगौ थ' इसोरखौ होननाया नार्सखौनो नार्स माबाखौनो रिजेन होनायखौ नुवाखै केन्सार होनखाबाय रिजेन होलाजोबो गासिखौबो थांगोनलै होखारलायनाङा होखारखायो होखारलायो होखारखायो खुनु माबा गैखाया होखारखायो बिलाय होखारलायो मम्मीनि गिदिरखौ खांगोन नामा है नङा माबासो नैबेयाव माबा फैबाय बे थाफैबाय फरायनायफ्रा दाख्लै फरायो मा फरायो बेफोरखौ सोंनो नाङा बै थायो सेंग्राफोर गथ'साफोर खम फरायनाय बाहेरनिफ्राय फरायफैनाय नाय माबानाय बिदिनो मा होनोमोनलाय जानायनि माबा खालामनाया माबा नैलाय दे थांनो बाखादों बिसोर आं गेटखौ मारै खानोसैहाय माबा मा टुरिजिम ना मा होनोमोनलाय नायग्राया मामोनलाय औ टुरिजिम ना मा होनोमोन हमदोब्रा माहाय दं आं मिथिया दाबो माबोरै नोमफाया उनजों ना सिगांजों दङ मबाइल हमब्रा सेलफिजों दे गाखोदो ओमफ्राय सिगां सोनांगौ होसोनांगौ दे मा दाबो सालदार आं लाबो लाखै हाबलालाय दे हाबला मोननैबो आंनाबो आंबो होखारबाय जोंखौ होखारखायो देन्जारखा आदा लेथन थांगोन र' टाइम मोजां मा होनो सोलाबा नोंस्रानाव माजों सोलाखो दिनैलाय MMB साल्टिसो आरो NC साल्टि माबा साल्टिसो मैथाजों न'नि साबिया लाबाय औ बे आंसो बे गोजाया आंनि ओमफ्राय बोरो न'नि साबिया लाबाय ओं ओमफ्राय न'नि साबिया न'नि साबि दंलै पकेटाव सालाय रुगाव माबागो गिदा गिदि सालायलांगोन होनना बुंहरदो गेदा गिदि सालायनोसै आब' नै नों दंना हस्पिटालाव लांनो औ खैथायाव थांनाय जायो आब' सिजोब्बायबो खादाफ्रा राखाय सालायजानो नङा सुदो सोरबा
Dubai. Ini guna orang. Gar hara ba lebar kari. Akhirnya saya. Maaf, bubble seringan kaya. Jangan. Bang, bibo fंबाय बिदा बिनानाव जालायजोबो समायथारदों जों ना Kau sini ya, Bray. आब'आ Ma, bikin mana? Malah kita lagi. मा गार'खो ए बयना karena Leksaraव boleh नायबा हमदो Leksar naयदो ओमफ्राय आया नंगौना नङा बिसोर बिदा फंबाय नंगौना नङा सानलायलायगोन आरोना ओमफ्राय सोर सोर दंफैयो लेथन ब्र मा होनखो ओमफ्राय माइनु सिस्टारा दङ नों होनदों आच्छा माइनाव सिस्टार थांनाङा औ ओमफ्राय लेथन ब्र मा बुंखो आयौ नै होथारनानै रायज्लायगासिनो आं गाखोदोंसो उनाव दङ दै ओमफ्राय एन्टि अखाबो सिलाय माबा खोमसिलाय साल्थेसो आरो एमएमबि साल्थेसो खोसो सोंहरदों आं माइनु आगै होनदों आच्छा जोंखौ ना खबर लाया माथो लेथन ब्र फाग्ला हारसा फाग्ला गाज्रि दामोन दै लेथन ब्र नै बेरायबाय दं जोंहा नुवाखै हारसा गिस्रा ओमफ्राय नै गारिया मा होनो गारिया गैला बन्द जाबाय जोंना सिराबा जोंनाबो गय जानोसै आरोना आंनि दार्लिंआव ओमफ्राय एसे माबा रेल गारि सालायलांनांसिगोन नेपालसो खोमालै नेपालसो फिसा औ ओमफ्राय नों माइनु सिस्टार ओमफ्राय एसएम आंनिसो नङा बे माखो गुवाहाटियाव अखा हायाखै नामा दै हादों नुवाखै साथा लादो जावैसो हासुंखादोंमोन लायखौलाय आंबो Udah ayo mufuran mufur nah jangan MMB hasudah ayo dekemin ini sebanyak MMB oh no sama ini nanya nani tanggung kana ro putih basu letan salesnya nongsorni hasunaikho नायजोबबाय आं साल्थिसोमोन अयथासार नायनो नानि मिनिट बेसे गोजान दंबावो ओरै 2 मिनिट लामा दंबावो खिन्थु जोंनि दखानाव गय जानो नागिरलायबाय ओमफ्राय हासुनायखौ देखायोना हो हिनजावफोरनो फाग्ला हिनजावफोर गैया हामा आसिं जायो आजि गाइखेर ini kok garia
दे माबाबाय माइनो आगै अयथासार न' नङाब्रा ना होन जादे आदा थेंक इउ सो माच রিসিপ্ট টিসিপ্ট নাই আমার ডাইরেক্ট দিবি আমাক কি লাগে খোৱা এই ৰ মই অলপ আমি শর্মা লিখি সিহঁতে উপাধ্যায় লিখি চল্লিছ 142 টকা না 42 না 44 তো 44 মারি আছে গণিনী দাম হয় দিও না 2 টাকা খুরি এটা আরে এন্ডিং দিব এটা Mas Syriza ke saltisiman, sidah. Oi, ada enti. Nungku musuh man baidi nubai ang. বৰপছিনে নাই অ Nengka, Allah kuda apis. Wakbar Wakbar, tu wapar hindoper. Maiksi mutha. Akbar আমরা দাঁড়িয়ে আছি গো আমরা দাঁড়িয়ে আছি হো এই যে দেখছেন ফুরাই দিছু আমি এইটো ভালো হৈছিল নাই পাটনাটো হৈ আছে আমি নিচিনা মোট সব নাখোৱাটো কেনেকুৱা হৈ গ'ল
ভাবি আছিল আমি চোন মদ খুৰী আপোনাৰ নেপালত কোনোবা আলহী আছে নেকি বৰ্তমান নাজানো জনমে এতিয়া আমাৰ নালাগে তেনেহ'লে আপোনাক আমি নালাগে নেপালত যাওঁ নেপালত যাম আমি কৰবা কাৰোবাৰ যিটো চিনাকি আমাৰ অসমৰে যিটো ঘৰৰ মানুহ থাকিলে খুব ভাল লাগে হয় আৰু চিনাকি থাকিলে অলপ এতিয়া যিটো আপোনাৰ ঘৰৰ মানুহ থাকিলেহেঁতেন আপোনাৰ পৰা আমি নাম্বাৰ চাম্বাৰ লৈ আপোনাৰ লগত যোগাযোগ কৰি চবেই এতে মাও এতে চব দাদাও এতে বৌ এতে অসমতে চব এতে কালাপানীতে ক'ব গ'লে অসমৰ নেপাল অসমৰ নেপালী অসমৰ নেপালী আচ্ছা থেংক ইউ আমাৰ দেউতা তাৰমানে সৰুতে এতে আছি এতে বিয়া বাৰু কৰিল এতে আমি জন্ম হ'লো দেউতা এতে ঢুকালে মা আছে দাদা আছে বৌ হয় দে কোনে ঢুকালে দেউতা আচ্ছা আচ্ছা এতে মা মা আছে ইয়াতে আছে ইয়াৰ পাওনাও আছে আচ্ছা Nienza. বিয়ানী দুটা ইয়াতে আছে এতে নাই মোৰ মা এতে কালাপানী Nienza. Oh, kalapa. কালাপানী এতে Kalapani হৈ পাৰে ভিতৰত হয় দে ঠিক আছে তাতে চোন চব বেছি মই দেখো চব নিপাৰীত লাগি আছে गावनो रायलायो गावनो मिथो औ आंनो रायलाय आंनो मिथो नै नै दा रुमाव थौदोलै डेन्जारखा औ डेन्जारखासो ना मायनो नों दे ओइ बैनाय है थौद' बैनाय सावब्र' साला जोमाव आरामि बैनाय थौदोलै लेथन सार नै नै हनै गुमैनि सोबदां फिथि बासुआ नै नै मानो जाखै बेलाय फाग्ला फाग्लालाय बै थौदोलाय गारि सोहैनो मोना मोना सिन्था खालामदों नोंहा सिन्था गैया मारै दं बैनाय सावब्र' खबर सबर सोर दङ बैनाय जिमाव दं लास्टआव ए माबासो दं बेगसो बैनायजों गारि फैदोंदां सिगांजों गारि दङ थौ बेबो जों थांखागोन ओइ स्पन्स नामा आरो फनजोंसो आरो बेगजों ओमफ्राय सोर दंहैयो ओइ साथाया उरायगोन अखा हादों दै खिन्थु बिराद अखा हादों ओमफ्राय नै जों दा मोजाङै रायज्लायनोसै दे गाज्रि मोनना र' दा थाथ' दसे मोनसै नै मोननायानो ओमफ्राय मा होनदों जुगामि आं प्रिति बासु सानजिनिसो होनदों आदसा लादो थाब लाब्रा हाबा लानानै दिन्थिनांगौ पावार औ जुगामिया प्रिति बासु सानजिनिसो होनदों आदसा ओइजों ओरै बास हब' जुगामियाबा सोर जाखोबा दोनानै सोनिया हजों हाबनानै फैनि बिनिखायनो आइडिखौ सोंबाबो खोन्थाया बियो सारा होनदों मारै जाखोब्रा जोमाव अफिसियेल सोर मारै रायलायखो नोंसोर मारै रायलायामोनथाय ओमफ्राय नै ससे फरायस'नाय जाबाय हायदाय मा जाबाय थायो र' दर खेवना हैनां खोमसिलै गोबां अखा हादों गेग्रेब देरा मोनफैबाय
आंनि गेजेर बेराखौ मोनफैबाय आरोना र' आयौ सिथोब मानो गोरा जाखो अखा हानायखाय गोरा जादों खोमा माइनु सिस्टारा मा होनदों आं अन दे होनदों नै माबा मोनखाबाय रुम मोनखाबाय ओमफ्राय गारिखौथ' बाय दोननांगौ दे नोगोर गाज्रि माथो लामानि जायगायानो नैफायनो दोननांसिगोनदां अखाबो सिजानो बायोब्रा मबाइलखौसो दोननो ना साथाखौसो दोननो जालायलांबाय आंहा आरो आखाइ सिजानायसो जासिगोन माथो होनबा खोबजोबनायब्रा गेटआबो देन्जारसो मेनुवेल गेटसो आयदै बौबा सेस थिं आरामसोलै खिन्थु आयु बौलायलाङोलै जै बौबाथाय इन्जेकसन लायखानांगोन आरो नोगोर गिलिर आयु इसिबां गिलिर थिं बेलाय नोगोर रोजा बौबा जायो नामा हा बौबा जायो नामा दाहार औ नै माबायदि बखिबाय थादों नुबाय माबायदि बखिदों बाहेरायाव थांना दादागिरि बखिहरबावबाय ओइ बैहाय लांजानाय नंला खोमा ओइजों बै साइडआव दोन लागाव जुफु नै सिद्दा दोनहैखादोबो मानसि थाबायनो लामा दोन दावखोबाव जायाखैदां जाबाय आयौ र' कमेन्टसमोन फरायनो हानाय जायासैलै र' दरफ्राबो देन्जारसो स्टाइलनिसो खानांगौ जायो बेखौबो न' हमफैलै थांबावबाय मानसियानो गैबावला मैयानि जानायानो नोगोद देन्जार जानानै दङ मा होनखो र' प्रिथि बासु नोंनो मानो नांगौ आंनि जिमेलखौ आंनाव मोननै जिमेल दं श्री बर'जों प्रिथिजों होनदों आदसा मा जिमेलनि जालायखो बौजों गिनांगौलै नोगोद देन्जार थिं आराम जानायफोरजों बौजाजायानो ओरैनोबा मा नाम लायो नोंसोरसो मिथिसिगौलै ओमफ्राय मा होनदों श्री बर' नङा जिरि बर'आबो नोंनोनो नांलायलायखो ना माखो बिसोर सानैजोंलाय गोग्लैगोनबो नै आंहा स्लिप जाबायानो गोग्लैगोनबो होनदां मोजां थाबायाबा हाजोनि हा नोगोर लिमोनद्रा जायो पाउडार सारनानै गोमोदो बैलायालाय गथा जालांजोबबाय गायजों माया लाद्रा खानाया रानसिगोनब्रा बे गाबोनफोर रानस्राव नंला दोनफिनबाय आं दा दिनै सिथारामोन आं दा रानगोन नायनाय माबा सेमफान्डे राजाथां माथां माबायदि खालामगासिनो दङ गुमा गोथाव बायदिसो नुबाय आं मानसिखौनो थिखिनि गोलावलाव बुंलायबावो
साबियात जेबो बुं आंखौ जेबो दाबुं आंबो जेबो बुङा नोंखौ मिथिबाय आंखौ बे प्रिति बासु सानजिसो नामा दाफोजों रागा दाफोजों आं रागा जोंनानैसो दंखायो आं MMB बेनोलै जिरि बर' जुगामि गासैबो बिनिनो गोजा सानजिनि होनदों सानजिनिसो आरो आदसा होमबा जुगामिया सानजिसो जिरि बर' प्रितिया बुंदों जिरि बर'आ आं दोलाय मा होनदों जोबखादों रै सरि गाइसमोन र' जों लामा थाबायनि एसे माने फिस्लाथार बेयाव ओंखारख्लायनांगौ रुमाव ओमफ्राय नों बिदि हमफ्रां गैलिया हमथाबाथ' दुब्लिबाव नांगौ मैयानि बायहांहां मोनसे बायहांहां दंखियो बायसैबाव नांगौ जामा सुनाय मिन्दों ओमफ्राय लाजिया बे साला आइडि लाना आइडिखौ देखायनो मानो बादों बुंलाय एन्टि अखन्दा मा ला जालायखो मा होनखो दा फिलिपखौ माला जालायखो बेयो मिथियाखै बे फैनानै दंफैयो जिब जायाखै जोंहा सानजिसो प्रिति बासुआ गुमैनो आदसा थेंक इउ बायनाय खिन्थानायनि थाखाय मा होनदों सोर सानजि नानिखौ होनदों जेन'बा बिदि जायो लाइभआ नांला आंना नेटवार्क गैला रिसार्ज खालामना लानो हागोन हाया माखौ मबाइलखौ माथो मिथिया आरो नोंनाव वाइफाइ थांगासिनो दंबावो आंनिफ्राय होनबालाय आं रिसार्ज खालामगोन र' आंनाव मोनसे दाउट दंखायो जोमाव नङाबा प्रिति बे सानजिजों नङालै आदा आं जुगामिखौ बिसोर सानैजों सासे मिथिया आदा आंखौ बुंगासिनो बियो दे जाय हक सोर जों आं बेखौ जेबो बुंनो थांला जि जाबाय थांबाय सिगाङावनो मोनसे खोथा नङा होमबा जों बारंबार बेखौ रिपिट लानांगौनि गोनांथि गैया जेनेबा आङो बैनाय जोमाखौ साननानै बै समाव बुंफ्लांबाय नैबे बुस्थुआ नैबेखौनो आंबो गोरोन्थि बुंनो जादों सानो नङाबा नङा जायखिजायानो माने जाबाबो जायाबाबो सिनायथिखौ होना लाबा बिराद मोजां जायो आरोखि गाज्रि कमेन्टफोरखौ होनो नाङा बेल' नङा सोरनिबा नाम लानानै कमेन्टफोरखौ होनो नाङा जुगामियाबो सोरनिबा गाज्रि कमेन्ट लाइफआव होखायाखै होनाया जेनेबा मोनसे खोथायाव बेल' जास्ट जों माने जि नामजों लाया मानो ला कमेन्ट होबाय था मानो होनबा सापर्टसो नालाय ओमफ्राय बाय सोरनिबा नाम लानानै कमेन्ट होनो नाङा आरो गाज्रि कमेन्ट होनो नाङा आं जुगामिया बेखौसो लुबैयो नोंखौ ओमफ्राय आंखौल'सो गाज्रि कमेन्ट होदों बेनो दा आं ओंखायनो थांखि हरदोंना जोमाव नङाबा आङो सानजि होननानै आं बेयाव थांखि हरनाय जादों बेल'सो आरो मानो जेनेबा गोरोन्थिया होनोबाथाय बुंथावथावा बेनो मा नागिरखो एफा हरावनो जों मोनसे जायगायाव थांदोंमोन ओंखायनो लाइभ नोंनोखा सानजिया बुंफ्लादों आदसा थोद अखन्दा थैनो रोङो जों थैनो रोङा ओमफ्राय जिमाइलखौ सोंबाबो खोन्थाया बियो गुमै आदसा खोन्थालाय जेन'बा नंगौबा नंगौ बेखौ अरजाया जि जाबाय आंबो निमाहा होगोन सोरबाबो निमाहा होगोन खनसेयाव मानो होनबा गोरोन्थिया बयहाबो जाखायो नङा होमबा ओंखायनो माने खनसे खननै गोरोन्थियावनो निमाहा बिनांगौ ओमफ्राय उनाव माने बारा गोरोन्थि जायोब्ला नागिरजायो बयजोंबो दिनै नङा गाबोन नङा समफोर मोनसे समाव सिनायजागोन अब्ला बे समाव निमाहा होनो थान जाहैयो आरो ओमफ्राय जाय फाल्थु जायो बे मानसियानो साखा मा होनदों साखा माबा साखाब्रा नों साजासो होननाय जादोंलै नों बुंनाया साला होमबा जोङो मैया साजा मोनबाय आरोना
मारै होनदों मा होनदों जाय फाल्तु जायो बे मानसियानो साखामोखायनो ओमफ्राय जों प्रिथि बासुआ होनदों आंना मबाइल गाज्रि जाना दं गंसेया मा होनो बानायनो मोनाखै दाखालिबो मा होनो श्री बर'जोंसो गिदिंबाय थादों आं दाबो माने जिमेइलखौ बारहोदोंसो आं मबाइल मोनसेयाव आच्छा थै आदा आंखौ मबाइल बानायदों होनना आंनि जिमेइलखौसो नायनो बिदों बियो आच्छा नङा गुमै खेला गावहा बे खेला आरो बल मोननै टाइटेल लाबाय थायो आंनिखौ बुंबाय थायोलै बैनाय सिगांनिफ्रायनो बे मोननै टाइटेलखौ दाला दाला बे दाला कालसार बेनि कालसार बेखौनोथ' बे कालसार जेनेबा बैनाया बे बाथ्रा बुङो थेमालि बेखौ माने बे बुजियो मोनसे बे खिन्थु गावनि सिनायथि साफ्रोमबो आं बुजिदों थेवबाबो आं बुजिनानै माने जाहाथे गुबुनजों दुखु दामोनजाथों मालाबा सोरबाफोर ओरैनो दुखु मोनो नङा होमबा बेखायनो आं बुङो आरो गावनि सिनायथि लानो आंहा जे आंहा बदनाम जादों जेबो नङालै बेखौ दुखु दामोन नोंखौ बदनाम होदोंबाबो आंसो होदों नों आंनि उन्दै आं नोंनि देरसिन हिसाबै नों दिनै आंखौ बिगुमै लिङो आंसो होदोंथ' नों दुखु मोननो नाङा एथ'ग्राबनो नोंसोरखौ बुङाखै फिलिप खननाया नोङो जोंखौ बुंथारदों फिलिप नै मा दागायदों नैलाय बियो मा मबाइल बानायनो बेलाय नोंनिनोखा जुगामि आइडिया साला आच्छा ओमफ्राय दैमु नार्जारि थोस होनना मिनिदों आरो मिनिनानै थोस ओइ साला दैदेन नंखनदाया फैनायनिफ्राय रोंबोलायबो हाबाब्रा मासि दुगाल बियो ए माने माबादों बियो फेफा नांदों फान्थाव मिगासिनो दङ नङा गुमै बियो थगायदोंसो खेला बा सानजि मेदामा आच्छा माइनो सोरगोयारि उन्दुनो ओंखारबाय नामा नै र' मालायनि संनाय खावनाय मोनजाबा माथो मोजां नोंना मालाय मोजां मबाइला मोनोलाय गंसेल' नङा गंनै मबाइलबो दं नोंना थगायसुलि साला मा नांलायलायो खोनाबाबो नांलाय सोंलायबाय थानाय बायदि जादों माने कन्ट्रभार्सि जादों आरो ना कन्ट्रभार्सिबो होना बेखौ जास्ट माने नंमारा नंमारा सुनायलायगासिनो आरो सोंलायलायदों सानैजों ओमफ्राय प्रिथिया सोर बेलाय सानजि नंगौना नङाथाय नंगौ दा जोंनावबो खमायलायबाय नों बायदि मालायनि आइडि लाना मालायखौ सानजिनो उनाव बदनाम सोंलाय होग्रा नङा आं सानजियानो मिथिबायनो है नङादां दानि इसिबां गोथार गोरबो गोसो मिलायनानै मोजां मोनलायो बिदि जाथावा दा बिदि कमेन्ट होफैनायखौ आङो फोथायनो हाया फिलिप ब्रह्मा होनगोन नोंखौ बुङाखै अखन्दा बुजिखादोंलै अखन्दा नोंनि बै बुंनाय गाज्रि बाथ्राखौ कमेन्ट होग्राफोरखौसो बुंदों आङो आं हेपेन नुदो नों जोंखौ जोंखौनो बुंथारनाया बे बुंथारदों नोङो दोला जोबनायखौ नुनानै होनखाथारबाय नोङो जों बोरै फोथायनांगौ हेबथारगोन जों नोंजों बेहाय अखन्दा दोला दोलानाय नुबाय बेहाय दोलानाय नुबाय बेखौ नुबाय ओमफ्राय बेखौ नुजोब्बाय जोंहा दुस्थु नालाय दुग्रुखौ मोनबाय प्रिथिया सानजिलै गंसे मबाइलाव नायलाय एनटिभि आच्छा हो ओमफ्राय माइनु सिस्टारा मा बुंखो हो आं जि खनगासिनो आदा गोदान थांगोनना होनदों गाबोन थांगोन ना ए आं दाख्लै नुदोंमोन ओमफ्राय अबेबा ट्रान्सफार जासिगोन डिउटिया गाबोन आच्छा बिदिसो 10 तारिखसिमहालागै बेनि थाखाय सरिलै आङो माइनु सिस्टार नोंनि भिडिअफोरखौ आं नायनो हाया मानो होनबा आङो एसे
बोरैबा सानना बोरैबा मोदै गनो नागिरो ओंखायनो आङो एसे नायब्लाथाय नोंनि भिडिअ होनबाथाय आङो मोजाङै नायजोबा ससे नायबाथाय आङो नोंनि राव आरो माबाफोरखौनो आङो नायनो हाया आरोना ओमफ्राय एसे मोदै ओंखारनो नागिरो ओंखायनो एसे नायबाय स्लाइड होहरबाय मानो होनबा बुजिजोबखायो नालाय मिथिखाजोबगोन नालाय मोदै गनो नागिरो दे जाबाय जाय हक जेनेबा जानानै थांबाय सानजि नानि आरो जोमाव प्रिथिया बैनाय सानजि जाबाय जाबाय थांबाय गांसे मा दायो कन्ट्रभारसिया जा बैनाय जोमावजों आंजोंसो जादोंमोन मोनसे खोथायाव बा बुंलायनाय आं जादोंमोन सानजिसो जुगामि होनदों आइदिजों जादोंमोन मोनसे खोथायाव जाबाय थांबाय बेखौ माबाबाय थानांला एरखांलायबाय थानांला मा जादों आं बुजिलाय बिसोरबा मा जाना फैदों दा बेहाय जों बारस'नानै बुंबा जायाना बेनो जेनेबा जुगामि आइदिननि मुङैनो सोलिगासिनो नालाय दा बे सिगाङाव मा जाबोआमोन दा जों ओरै जानला मोनला फार्स्टआवनो बुंबा जेनेबा प्रिथि फैदों प्रिथिनि उनाव जेनेबा जोमाव फैबाय जोमावा बुंफैबाय जेनेबा बे प्रिथिया सानजिबासु जुगामि आइदिया बेनो होननानै बुंफैदोंब्रा एक्सुवेलि आंनि थौले मेलेमजों बुंनायाव बा नुनायाव जिखुनु नाम लानानै फैया मानो आइदि होनोब्ला मानि थाखाय नोंसोरखौ डाउट खालामो बेनो मानो होनोबा जेसेबां आइदि खुलिनाय इसिबां आइदि हरनाय बेबायदि खालामोना जोमावब्र' आं नोंखौ गाज्रि होना सानजिखौबो आं गाज्रि होनना बुंहराखै डाइरेक्ट थांखिनानै बेफोरबायदि होयोमोन नालाय दा मानसिफ्रा बुङो जे डाइरेक्ट सोरबा माबा मोनसे आइदि लाना फैबानो जोमावसो बे बा सानजिसो बे होनना बुङो दा बेबायदि बुंजानांगौ जाहैबाय खिन्थु जों दिनखालि एन हाउसनि माबायाव लाइभआव आं जंखायथारदोंसोलै बैनायखौ आंखौ जंखायो नालाय गोबाङानो दा जेनेबा टारगेटजों बुङो आरो जेनेबा मोनसे खोथायाव नंमारगौ नामा खोथा ओंखारगोन नामा एन्टि ब्रह्मसो होनबाय थाबाय ओमफ्राय आंबो जेनेबा बैनाय जोमावसोलै बियो जोमावसो होनना बुंबाय ओमफ्राय दा जोंहा बैनाय जोमाव एकदम खिं मोनथारो आरो गोसोआ बेनो सरि बियो आं बिनि बेहायबो थाखाय जेनेबा बेहायबो आंहाबो जायामोन मा बुंबावनो आरो बे जोमाव बिथांनि थाखायनो आंहाबो जेब्ला दाख्लै ससे दावराव बायदि जादोंमोन ना बेनि थाखायनो जानाय बायदि जाहैबाय जोमाव ना जुगामिनि जोमावनि सोरनियाव आं जोमावजों बिबारनियाव बिबारिजों नांलायनाय बायदि जानाया आंहाबो बुंबाय खेलायासो आंखौथ' मिथिखायोना आं माबायदि खेलायो माबायदि मायो ए बेयो आं बेखौ मिथिला बुजियाखै जे आङो होनहरबाय मानो होनोबा जोमावखौ बखिहरबाय थानाय जाहैबायना बयबो बखिहरबाय थाबाय दाना बिबारिया बेहाय बारस'नानै गासैबो माबा जाबाथाय माबा हाइद खालामनाय माबा खालामनाय जाबाथाय जोमावखौल' थांखियो जोमावाल' बिदि खालामा माया होननानै बुंदोंमोन आरोना बिबारिया दा बाहाय आङो र' बैनाय जोमाव नों आंनि नाम्बार सोरबा हिन्जाव मानसिनो हरदों नामा नोंनि नाम लाहरदों दे खिन्थु सन्थला ब्लक बा फंबाय फाग्ला जाखो नामा होनदोंमा ना मा होनदों जाहोना मा जाहोन जेबो गैया जाहोना मा होनदां माने जोङो बेरायहैदोंमोन मोनसे जायगायाव लाइभ होबोबाय दा बे लाइभआवनो दं आरोखि सानथाला फंबाय हरदों आदसा सोर ओमफ्राय बैनाय बियो बोरैबा नाम बुंहरदोंमोन ओमफ्राय आं हर 11थाबाबो हरफिननाय जागोन जों दा एक्सिडेन्ट जाना दङ होनना बुंदोंमोन आं माने जोंना एक्सिडेन्ट सोर जादों नालाय हिनजाव हरखो बुजियासै फंबाय सनदला मा सोर हिनजाव हरखो कमेन्टखौ नोंनो फन हरनाया सोर हिनजाव अ हरा मैया सोर हिनजाव दा बाथ्रा जाबाय बाथ्रा जाबाय जायाखैलै जायाखैलै 10थाल'सो गोदाव सोराव 11थानो जायाखै मा ओंख्रि संखो संनो नङा फंबाय जाखांबाय जोङो जों आलासि जाना फैबाय आलासि जाना फैबाय मोनसे आब' मोननाव मा ओंख्रि संखो मैथा ना सिनायथि बाजैसोलै सिनायथि सोर सिनायखो र' संगिताना बोरैबासो नाम सिखारबाय थादों बिनिया थखला रावनाव ओमफ्राय दाखालि जुगामि आइदिया मा बुङा सोरखौ आदानो MMB खौ सोर सोंदों थुनथुलिजों गाज्रि बुंदों आंजों गाज्रि बुंदों
बिदि आरो नै बार होदो ओइ नोंसोर मानि थाखाय गोदाव सोराव रायलायो नोंनो आं सिरि खोनागासिनो बेनोथ' जाहैदों दा फंबाय जेनेबा एनआरडि सोंफ्लादों सालानदों जोंथ' जेनेबा जोंनो मा खालामनो जेनेबा नोंथांमोनहा जेरैबायदि कमेन्टखौ जों फरायनानै खोन्थानांगोन बा खोन्थानांगोन नोंनि कमेन्टखौ दा आं फरायबा नोंबो दुखु मोनगोन आंखौ मोनसे खोथा बिदि आरो ओंखायनो जों फरायनो गोनां जायो मथा मथि आं नोंसोर सानैखौ प्रिथि मा नोंनोखा होनगोन सोंफ्लादों सालान दे जे जि जाबाय थांबायलै बेनै जेखि जाया मानो माबा नांला नोंसोर सानैखौनो सासे होननानै सानबाय दा दा जोङो नोङो बेबो नोंखौ बुङोब्ला आरो नोंबो बेखौ बुङोब्ला जों रावखौबो गोरोन्थि सानला जि जाबाय सानैखौबो होननानै साननांसिगोन जि जाबाय थांबाय फैनाय जेनेबा नोंजों इसोरनि आंजोंथ' जोङो इसोरनि कन्ट्रभारसिबो समाय जालायखांबाय नङा होमबा मोनसे रंगारलाय खोथायाव इसोरनि जि समाय जाबाय थांबाय लाबाबो नोंबो नङा आंबो नङा बा आंनाव सोरसै आरोखि नांनाय नङा मोनसे समाव ओंखारबा आं मिथिफिनगोन जुगामि थाद अखन्दा ओरैसो आइडिखौ आदसा गैया एनारजि सोर आं जालायखोब्रा एनारजिया बे ओंखारखाया फिलिपसो फाग्लाथारलै थैबो बियो दाखालि होनदों इसोरनि समाय लाबाबो आंनाव नांनाय नङा आं जुगामि आइदिबो गैया आं ओंखाराखैबो दाखालि आदसा ओमफ्राय मा होनना एनारजिया फोथायगोन माने आरोना मोजां प्रब्लेमसो नङा होमबा गोसोआव जेरै रायलायब्लानो सानो बिदि थेंक इउ लिरलांनांगौ मोजां रायलायनांगौ इन्जय खालाम इन्जय दङ उदैया माथो सानजोखालै गुमै देरथारबाय माथो औलै देरबाय सानजोखालै फंबाय गुमैनो फाग्ला नोंसोर सानैजों नांलायदो फन खालामदो नोंसोर सानैनि आइडिया जोबखा आं मिथिखाबाय सानजिखालै गुमै सावब्र' बिनिखायनो जिमाइलखौ सोंबाबो खोन्थाया बियो दाख्लैनिफ्रायनो सोंगासिनो आं आदसा थोद एमाव मा सानजि दानजा बेलाय हा एमावसो नामा होमबा नों थोद एमाव मा एनारजिया सानजि थोद एमाव नङाब्रा जोमावसो दाजाबेलाय जोमावसोथ' फाग्ला गावनो बे जोमाव लिराखैब्रा लिरनायावनो एमाव लिरना हरदों औ एमावसो लिरदोंथ' नोङो जोमाव लिरदोंमोनब्ला रं जादों नोंना खिन्थु एमावसो जादों नोंनि लिरनाया दै एनारजि मा सोर इसोरनि बे समाय दे एनारजियाथ' होनबा मानो जिमाइलखौ देखाया खेला औ दे जेनेबा सानजि नानि जिथु नों नंमाराव देखाय बाबायहाय अरजाया आदा देखायबानो मोन आंदों थोद जोमाव माइनाव एमाव सिथ्ला होनदों बाबायदों जोमाव नङा लिरखांला बाबायहाय आदा मोन आं होनो आदसा बाबायनो ओमफ्राय माखौ जोमाव आंखौ बेबादि दाबुं बेबायदि नङा गारा बुंबा गुबुनफोरा बेबायदि आइडि लाना मा होनो रासिन बुंनो बोलो मोनो बोलो मोननायाथ' मोनखागोन मानो होनोबा मोनथावथावआनो जाहैखाबाय नालाय जेनेबा मोनसे खोथा जुदि नंमाराब्लाबो जायखौ थांखि बेखौ बुङो जेरै बिबारिनाव आंखौ बुंदोंमोन बेयाबो 50-60 जना बुंदों दै एनटिसो बे जुगामिया एनटिसो होननानै नङा आंथ' खोन्थाना लाखायो खननै खनथाम कमेन्ट होबाय आरो खोन्थाना लाबाय बेफोर थोद एनार नालिर फिसाइ खेला हा नालिर फिसाइ सनथलाय मा होनो गुमैजोमाव ना लामा ए जा गेदेरलै आदा हा मा होनदों मानो देखायाखै होनबा सानजा बेथो सोंबाबो नोंनो दे सानजि सानजा बाद हो सानजि बाथो सानजा बेद हो सानजिया थारमाने सानजा बाद हो सनथला सानजा बाद हो होनदों सानजि सानजा बाद हो दे नांला दे मा सानजि सानजा बाद हो सनथला नोंबो सानजिनावलाय एम ए बि खननानै सोर बे मिथिया एनारजि अखन्दा होनग्राबाथाय सोर जागोन आरो माबासो बियो दैदेन फिलिप र' फिलिप नङाबा आदसा दैदेन नङा माथो बेलाय फान्थाव नेगासिनो दंना नोङो सुवार माथो हायद्राबादनिफ्राय फैनानै माथो फान्थाव नेनोसो फैदों नो आसामाव हा फान्थावसो नेबाय दंनो माथो ओइदस बारा जाबायलै थांगासिनो सालथे 9 थारिखआव
क'क्राझार मोनहैगासिनो दं नांलाजोब्बायसो माथो आया नालाय माबा गारदों सानसे सानजा बाथो जों माबा बुंदों ओमफ्राय सनथला बैनाय नोमब' सानजिना लाइ माबायदि होनदों ओइ MMB साफ्रिबावलाय होनदों साफ्रिनोसै नैलाय लाखादों साफ्रिनोसैलाय थैबाबो हां लानाय गारा गोग्लैबाबो साफ्रिनायखौ गारा होनखाबायना जों थैनाय गोजासो दं गोसोखांबा जा मिनिनो ओंखारो आं खम जारला होनदों गोसोखांब्ला बिराद मिनिनो ओंखारनो खम जारला आल्ला नंगौ नामा बैनाय सन्थला होनदों माबा लायगोन र' गामसा दे जायहकसै गोसोखांबा जा मिनिनो ओंखारोलां ला खम जारलानो आच्छा नंगौ नामा बैनाय सन्थला हरफिनलाय बैनाय सन्थला एन्टि अखन्दा बुन्दा ओरैसो लामाया फिसा बा आंबो बाइकखौ मा होनो दागौमोन गुमै लामाया फिसाबा आंबो बाइकखौ दागौमोन गुमै लामायानो जा गेदेर ओरै फाय ओइ सावब्राव गुमै हरफिनलाय मथा मथि लामा गिदिरजों सालायबाय थाग्राया लामा गिदिरखौ माबायो एकजस्ट जालाङो लामा गिदिराव सालायलांबाय थानांगौ थांलाय फैलाय सालायग्लिबाय थानांगौ होमबा एकजस्ट जालाङो ना नङा होमबा जाय माबा सावब्राव फैनाय दालाय आरो इसोरनि समाय लानानै बैसोथोब आं समाव थांसै मेगनाव गैला आंनाव गैला आं सैथो गोरबो सिं मा थै गैयि अर गैयै राङाव बुंदों आरो दा माथो हैद नुवाखै नोंखौ माथो खुसिया साइस मोनदों माबायदि खुसिया साइसलै खुसिया खालार बोराय सोरावलाय मा खुसिया खालारलै आं जारोम रोमखाना माथो नुवाखै नङा नोंलाय जारोम रोमो आं नाय ओमफ्राय बिदि नुवाखैना मानो नुवाखै एसे उनाव नोंखौ खुसिखौ होनदों जेरै नों एरै साननैसो भिडिअ नायना जि मा होनो दाबाय थायोमोन जि दाबाय खेला थायोमोन आङोनो आदसा जि दाख'बाय थायोमोन आरो ना हेन्देल मारिबाय थायोमोन आरो ना दुगा जाथारबाय सानैबो आच्छा सोरबा बे एनार्जियालाय फाग्लायालाय मा होनदों दुगा जाथारबाय सानैबो होनदों दुगाखा बे सानै मानसिया दुगाखा जियानो जादोला होनफाय मोजां दा गासैबो खबरा औ जोंना मोजां ओमफ्राय जोंहा बैनाय सावब्राना माबायदि टाइम दुगै लोबै थोद अखन्दा फरायद' होनदों फरायबाय दा फरायगासिनो दा बैखौ फरायनो थिनबावदों सावब्राम मिनदों ओरै बाब एयार फाग्लाया फैदों हनै बुलायनो नामा फैलै फै एयार आमोखि फिसाय एनार दैया बुलायनो ना मा एनार होनदों नानि फिसायसो खेलानो एनारजिया एनार फाग्ला रेनु फिसायसोदां अबे एनार ब्र नामा
Yer फाग्लाया मिनिदों हनै एनआर ब्र नामा एनआर जिबौ गोरान साइज देलाय एमएमबि नंगौ देलायलाय नुथारदों एन्टि अखन्दाखौ नाङो नामा ब्रा होनदों आंखौ देलायनाय नुदोंना एमबिखौ नुखाया दा आं हेन्डसामसिनब्रा दाबो ओमफ्राय बेनिफ्राय सामसिन फुरा दाबो हिनजावसिन आं ओमफ्राय दाबो मोदोमाल'सो गिदिर आरोना एमएमबि नांनो नामा नाङो होनदों होफैलै बेखौ साला आदा मा होनो जोमाबआसो जोमावासो नोंसोरखौ बायदिसिना बुङो एलबिफोराव थुलुनि एलबिआवल' थायो एमएमबि आरो एन्टिजों आरो थुलुआबो बिसोरनावल' जोंनावबा फैया होनलायोमोन दे जाय हक आं अननानै प्लिज नोंसोरखौ सासे नङा सासे अननानै प्लिज मथा मथि जे सिं जादो जाबाय बेयो पार्सनेल जाबाय प्रब्लेमफोरबा गावबा गाव माबाजों नांलायनो हायो जाबाय थांबायसै आरोना जेनेबा मा खर'नि नायनो रोङा होनदों मा खर'नि नायनो रा होद खर'नि नायनो रोङोब्रा खर'नि नायनो रोङो एनारजि ओइ मा खबर मोजां मोजां एयार फाग्ला एनारजियानो आं सोर माने सिगाङाव हाबना नायब्रानो नायब्रा होनलै सिङाव हाबना नायनो थुलाय जोमाव र' आंल' बुङोलै नों बुङा खोमा देबानन बिसि जावलायगासिनो देबानना सानैजों नङा जानो मिथिला माथो बहा दंनो गुवाहाटियाव दङ नयन भाइ ओमफ्राय एयारा नै लागाव ओमफ्राय आं रावखौबो जेबो बुङा आं जोमाव मालायनि मा होनदों फैयैखौ मा नांजादों होनना बुङोमोन आं नोंखौ नाथुरसा बेफोर खेंख्रा खेंख्रि लिरना हरबाय थाखो फेनायसो सानैबो बालानो मानसिफ्रानो फेनायसो जाथो फैयोदा बे एयार फाग्लाया आमुखौ फिसिया नांनोसो फैमारदों नामा बियो आंजों दिनै नङा मेगन सादों बियो थारमाने गावसिनि जायगायाव गैया नालाय नङा लोंनाया लोंखागौमोन गावबो मोनबा ओमफ्राय दा गैया नालाय मोनलोङाखै बेखौ मेगन सादोंब्रा बे एयारनियाव इयार आदसा द्रपब्रा बे मेगन साग्रा बेनि औ मेगना साबाय थाखायो सादों एयार मा हाबदों नोंनि मेगनाव एफौ मेगनानो साखायोब्रा जोमा बुङा नों सालानो ओइ एमएमबि नों माथो सानजिखौ गोसो थोयोमोनबालाय सानजिया बुंना लायोमोन खेला बरिया मा जौ गोसथोलायनाया गोसथोलायखायो बयबो ओमफ्राय लोंबाय बै नामासों इसोरनिसो खोथा जाहैबाय मोनलायनाय मोनलायनाया नयन भाइ है मा हरखो बेटारिया नायगर मोजांना गाज्रि लायदो आं मिथियालै ओइ थगायना लाब गैया नयन भाइ लोंदोंमोन बे एयारा माखो बे मबाइल बेटारिया ओमफ्राय माखौ मेगन सानांगौ जाखो होला बुजाबनो ओमफ्राय प्रिथिया माखो नोंबादि मेगन साना मालायखौ बुङाबो आं जोमाव मा होनदों जोमाव मालायखौ जेबो बुङा मालायनि सापर्ट होनायखौबो जेबो बुङा आं ओमफ्राय प्रिथिया मादों आं माला गोसो थोयो होनखो गारलाला दंखायो ल' थांखायो दा थरलालानो फाग्लासो सोर थायोलै लोगोफोर दाउसा मौर्य थाखायोना सोर थायो एमएमबि
WhatsApp-आव नायनो WhatsApp-आव नायनो नायफैदों फैनाया दासो बेलें होदों थिबखल माराम जानाय मौसुमिया सिखोआ एयारासो मोनदों फिदिग्र'सो सुवादा फिलिपसो ना औ ओइलै लब'आ आं दाख्लै सिनायखानाय खाजोर बा बुङामोन नामा लाजिदों र' MMB रेकर्डखौ हरगोन आं दैनो ओरैनिया सानसेया जेनेबा नों मोजां मोनो होननानै बुंना लादों आरो जेनेबा MMB आंखौ मोजां मोनो होननानै जेनेबा सानसेया दा जोमाव नों रेकर्ड जाहैदों आरो जेनेबा जोमाव नोंनो रेकर्ड हरनो नागिरदों होद साला अखन्दाफोरनो आंलाय मा मोजां बुङो मोनलायनायालाय मारै रावनिबो नाम लाया आं नोंनोबो बुङाखै आं मेथाइ मिथिबाय रोजाब नो ओइ थुलुआ गासिनोलै होनदों मेथाइ रोजाबासिनो नामा लाइभ होदों लाइभआव हो मैनेसाव लाइभआव नामा हर आं बुंदों नामा फ्रिथिया ओइ बेगोर नोने बिगुर मा होनदों मेंना ओइ बिगुर जाला नोंनि मेगना जाला मेगना जाला होनदों सोरखौ होनखो ओइदि सोर सासेखौ होआ जा फंबाय दांलावदोंलाय मोनबाया दांलावदों खोमा ओंलै रोजाबगासिनो आदसा आं बाबायलै आदसा टेक केयार थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय गुड नाइट रिसार्च गैया